दा बहुत वाव फुलजारि हरलाय आंनाव मान मा मोनलायो माबासो जेक जागना क्रेक बमेयानो बारा गोसा गाबा मालायना जोंबायानो फिसा फिसा फुलजारि मोनना जों हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल दिवालीनि एसे बाजार जानो थांनो ओंखारलायबाय नै थिंजाय बिमादै बिनानाव बेटारि गारि नेगासिनो जोङो बोथोरा दिनै बिराद थान्दा आरो सान्दुं गैया फुङाव एसे फ्रि फ्रि अखा हादोंमोन नालाय मालाय ओजा थांनाय गोजा गारियानो थांनाय फैनाय गारि गैयानो लिंबा मोनगौमोनसो खोना इसोरखौनो लिंफ्लासै जानो थांलायनोसै दिनै जोंनि मुसलपुर हाथाइखौ दिनै मा बार बिस्थिबार बारखौबो दाल गैबावासो सावगाय ससेयाव गारि नुहुरनायाथ' थाबायनानै लिंखादोंमोन आङो थांग्रोनोसै दा लामायानो होथेखानाय थालिर दंफां गायनोसैनो लामायाव मा लान्थि लुन्थि थालिर दंफां गायग्रायालाय यार मायाव जना दोङो बाला सायाव थालिर बिलाइया माबा थालिर बिलाइलायनो थालिर दंफाङा नै साथि आबौ साथि अ साथि माने इदि लान्थि लुन्थि गायनो नागिरदो फंबाय उन्दैया जाहानिया गायनो नागिरदों आरो थालिर दंफां रावबोआनो गायथ'वाखै मालाय ओइ थुनथुलिया गायबाय ओइनो फांसे जोंहाबो दासो नै आबैलाहाबो गायथ'वाखै सोर गायगोन अ नोंसाबो गायाबा दिनै दासो जोंहाबो नै गन दोनानै माबाबानो जायो सिङाव जं दोनानै थालिर दंफांखौ फसंना होबाबो जायो बिदिबा फुनो मोजां जायो आरो दसेनो माबा दिवाली बायदिखौनो मोनाखै आं बरिंसो मोनदो दिनै आदा एसेसोआनो जायाखै लामाफोरखौनो देखायना लामा फिसासा जाबो मोनहैयो सिदा थांबाय थाबा ना सिमला मोनहैयो जोंनि लामा फिसाजों थांबाय थाब्लाबो बेनिफ्राय नै जाबो ओरैहाय मेन हाइरड ससेयाव दं आरो साइबि बेखौथ' दानजायो नङा ओइ गोजौनिखौ नायलायनो जाहानिया माबा थालिर बिलाइयानो दानस'ला जोबना लाबोदो इसोर भिडिअ हायद्राद्रा लायनो हायथा नुदो बेखौनो आंखौ नायनो लिंहरफिनलायलायदो जासाबसिगोन दे होमबालाय नै इखौ दान इखौ बोराय बोरायखौ दानना होबा साइज नुगोन आरो इखिनिखौ दान इखौबो अ इ मोनथामखौ दान ओमफ्राय इखिनिया थाथोंसै ना
이러데 감사한सै ओंखाम उखैबायथ' गायना फैग्रो होमबा आं जाग्रोनोसै आरो नेबाय थाला रावखौबो सानजौफुनि ओंखामानो जायाखै थालिर दंफां गायनायासो आथुर जागासिनो जाना लायग्रोनोसै आं ओंखाम सानजौफुनि मानो मा फि हाना हो माबायदि हादों माया माबा साइस गैया बाइस गैया हायो सिन्टुआ हाना हो आइथा थालिरखौ होनो हामा बावदो सिन साम्पाखौसो होयो आइथाखौसो होनो हामा एख' जाया जाहादिया बेलेग दे थेवबाबो सिन साम्पाया मोजांसिन जायो आरो नोंसोर बमा जाबाय थायो स' दोना बानायना होबाय आं नै बेफोरबायदि गेजेराव नांबावो एसे लांदां नुदो बमा गावथिग्राफ्रा नै बा एखेबारे गेंसो गस्ला गोसोम गाननानै जासाबबाय नै रोंगोन आंबो ओरैनो सिम्पोल देलायखांबाय आंबो नै बेनिफ्राय आसान दासान गानलायलांबाय एखेबारे एसे ओरैनो देलायबाय मानो होनबा रिल्स बानायनो होननानै गानलायलांबाय आरो मोनाबिलिबो जाबाय जगार खालामनायावनो मोनाबाय दा माने आलारि फोजोंहैनोसै आरो लामायाव थांनोसै दा टाइम जागुलायलांबाय एसे दख'नाबो गानना लाबाय रिल्स बानायनो थाखाय आसान मानि गानफबलायलांबाय आं दिनै साजायगासिनो नै दासो जाबाय मायाबो है माबा लगायना आंबो लगायबायानो मानसावलायलांबाय आंहा खानाय आया गावहा जरा होदो आरो मोनसेल' होथारगौ साइज नुयोब्रा इदि दा गुदियाव होजाबावगौमोन होजाबायालाय आरो इलाय मा बेयो इयो नाङा आं डिजाइन बानायनायसो मोनसे मोननै मोनथाम ब्रै मोनबा सय सात आठ नौ दस खुन्थिया बुरजाद्रायथ' ओइनो मालाय इसानियाबो जोंबाय इसानियाबो मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली माबायदि खनोबा मेरे तुम्हारे सबके लिए हांसो गारामासो रायजागोनसो दा बिमा दै खनथिबाय थाबाबो वाव बुमाथ' गावथ'नायानो जायाखै नै लागायग्रोना लानोसै जलते दिए लेकिन मेरे हाथ में दिया कहाँ है मनु मालायफोरनिया क्रि जोंजोब्बाय जाना माला जोंबावगोन नैया आथाल' जाग्रोबाय नै एख'आनो जायाखै बिमाया दासो बानायगासिनो राजमादो माबा सोमना दोनदो बुट सोमना दोनदो मा ओमफ्राय लाबोदो टमेट' मा जाया इयावनो पनिरावनो होगोन साथि लगायनाया जानायनि दावराव आरोना माने आङो पनिर ओंख्रि संनायदो आरो दानि टमेट' लाबोदोंमोन बेनिफ्राय राजमाजों काबुलि बुट सोमना दोनदों मालाय जायानो माबा राजमाखौ एथ' आराम गोथाव संनायसो बेसे टेस्टि दा मोनजाबासो मिथिगोन गथ'फोर आंबो थरसे हरा मानो साथि लगायनाया गावग्रोबावाखैसो लगायग्रोजोबना लानानै गावगोन र' दा गावथिंलाजोबनांगोन नोंसोरखौ ओइफोरखौ जाबो दासो लगायबोहांदों जा मोनसेल' नुहुरदो खोमसिना नै जोंहानि जाबो लारि जानो होथ'वाखै बोरो हायलाय
माने सेल' माने जि खम थाग्रा जाबाय दानिया जों उन्दैयाव माथो इफोरखौ मा थाइथामावनो मोनोमोन नामा गोबावबो गिदिङोमोन इदि खेरेन्दाय बमाया थाइथामफोरावबो मोनोमोन ओमफ्राय दा बुहुद गाव फुलजारि हरलाय आंनाव मा नङा मामोनलाय इयो माबासो जेग जाग ना क्रेक लाब जादोथ' लाब बायदि नुदो वाव मोजां नुदो नै मादै लानिया इयो मोनसेया लाब बायदि जालायदो मालाय नै वाव बै जाहोनासो आं बानायनाया नै साइज नुवासै देग्लाय जाहानिखौ अ साथिया इयाव मोननै नांबावगो मा ओइ गोजौनिया मा गोमोरनाय बायदि जादो बेटारि गारियाबो डिस्टार्ब थांलाय फैलाय हलि दिन माबा हलि लाइन आंनि साजायनाया नै एकदमबारे साइज गैया थार्ड क्लास माइलाय एटम ओइलाय थालिर माबा इबो गोदोर जालालै दानिया इमान खम थायो गावनोसै आंबो बमायानो बारा गोसा गाबा गोसा गाबानो साला फुलजारि नांगौ हरानो नारे karena yau fujari nanggo nanggo menci Jintuni sih nambah. Tomba jintuni deh. Ham deh bang nih, topsia pulsari itu nih yang pun dekai bile kacau. Si tikuku pulsari kade ji nauman kane. Dan subuni, subai bu. Eman pisa pulsari itu nengang nih. Kam deh, nauman. Thank you. Bisa kan nih? Karena mana jumpai? Malah ina jumpai siap pulsari mana jengah Babunya lai kam dibnya pilai. Obe manusia nu buru. Kahai na manusia nu. Iseri siap pulsari. Ebarehai थालिर बमा दासो गावनो मोनबाय आनै मोजां नंगौना नङाथाय मोजाङानो दस' मा जाखोबा ओमफ्राय एसेल' थाथारोना Nei, Maya आटा बानायगासिनो आरो जासिगोन दिनै ड्राइ रुटि बेलिनो नागिरदों बेनिफ्राय आंबो संलायनोसै पनिरजों माबा राजमा बुट आखाइ सुखाबायमोन दे आङो नङाहाय भिडिअआव माबा स्रांबो नङा नालाय जाना किटचेना बायला जिला एखेबारे बेनिखायनो टमेट' राजमा
बेनिफ्राय माबा काबुलि बुट गिदिरा आलु होनानै इखो बानायनोसै पनिरजों आङो बेसे दिवालीनि फट' लाबाय थानो भिडिअ लाबाय थानो बमा गावबाय थानो बेखौ बानायनोसै आरो जानोसै दिनै संगासिनो एबार बायनो आयु भिडिअ देखाय देखाय खामलाय लांसिगोन दा गरम गरम नोङो इ मस्लाखौबो होदोबा अ मानखौ होनबा इखौबो नांला इयाव माबा जिराफोर होबानो जासिगोन बानलु होआखै बानलु देदो नोङो थाइब्रैसो देनोसै थाइब्रै थाइथामबानो जागोन ओरैनो नर्मेल माबा रुटि जानायावलाय माने इमान बानलु नांगौ रुटियावलाय